हाय फ्रेंड्स, जुदि आं नोंसोरखौ बुंगोन नों दा जाय WhatsAppखौ बाहायनानै दङ बेयो गोजाम जाबाय, बोरिं मोनबाय। बिनि अनगायैबो बेयाव बेबायदि WhatsApp नुयो, कालार सोलायनाय आरो ल'ग सोलायनाय नुनो मोनो आरो नों बेयाव 30 नि बांसिन फट'खौ खेबसेयैनो सेन्ड खालामनो हायो। जेसेबांखि गिदिर MB जाया मानो भिडिअ सेन्ड खालामनो हायो। नङाब्ला जिखि जाया मेसेज हरनायखौ माब्लाबाबो जिखि जाया समावनो डिलिट खालामनो हागोन, जोबोद गोरलैयैनो। अब्ला बेयाव नों सानगोन, हारेबा बेथ' जोबोद इन्टारेस्टिं। अब्ला बेखौ डाउनल'ड खालामनानै इनस्टल खालामनानैसै। जानो हागौ नों बिदि लिंक एबा मेसेज फैयोब्ला थारैनो बेखौ बाहायनो नाजागोन। WhatsAppआव बेबायदि मेसेजआ जोबोद गोख्रै भाइरेल जादों। बे मेसेजआ नोंनियाव माब्लाबा जिखि जाया समावनो फैनो हागौ, जायनि मुङा WhatsApp कल। अब्ला बे WhatsApp कलआ मा बिलाइ? माबा बेयो जोंनि मबाइलनि थाखाय गिनो गोनां नङाथ'? जुदि नंगौ, बिनिफ्राय माबोरै बासायना थानो हायो? जुदि नों बे गासैखौबो मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आं नोंनो बे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौ फोरमायगोन। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। WhatsApp गलनि नामाव गोबां मेसेज गोसारबाय। बेयो मोनसे रोखोमनि भाइरास आरो नों बेखौ स्पेमबो बुंनो हागोन। बे भाइरासआ गोदान नङा, बे स्पेमआ गोदान नङा। बेयो गोजाम 2016 मायथाइयावनो जोबोद गोख्रै गोसारदों आरो बियो नैथि खेबनि थाखाय जाफिनबाय। बे खेबाव बेयो गोदान महराव फैदों, जेरैहाय मार्टिनेलि मुंनि भिडिअ'। बे मेसेजआ बांसिन WhatsAppआव गोसारदों, जेराव गोबां रोखोमनि बुंनायखौ जों नुनो मोनो। WhatsApp गलआ मोनसे रोखोमनि स्केम एबा भाइरास, जायखौ मेसेजआव बेबायदि खोन्थायो। बे एप्सखौ इनस्टल खालाम, जायखौ नों इनस्टल खालामब्ला गोदान फिचार्स मोनगोन, जेरैहाय 100 फट'स खेबसेनो सेन्ड खालामनो हागोन, जाय नर्माल WhatsApp बेयाव माखासे लिमिट थायो आरो रिस्ट्रिक्ट थायो। बेयाव नों 30 नि बारा फट' सेन्ड खालामनो हाया आरो माखासे MB सेन्ड खालामनो हानायनि लिमिट थायो। नों जाय मेसेजखौ हरदों बेखौ नों लिमिटेड टाइमाव लानानै डिलिट खालामनो हागोन। नाथाय बे WhatsApp गलआव बेबायदि बुंदों, बे गासैबो फिचार्सनि रिस्ट्रिक्शनखौ नों WhatsApp गलआव मोनगोन, जेराव नों 100 नि बांसिन फट' सेन्ड खालामनो हागोन, जेसेबांखि बुरजा भिडिअ MBआनो जा सेन्ड खालामनो हागोन आरो नों मेसेज सेन्ड खालामनायखौ जेब्लाबो गोरलैयैनो डिलिट खालामनो हागोन आरो लाबोफिननो हागोन। बेबायदि फिचार्सखौ नों WhatsApp गलआव मोनगोन होननानै खोन्थागोन आरो नोंनियाव मोनसे मेसेज फैगोन WhatsAppआव, बे एप्सखौ इनस्टल खालाम आरो नङाब्ला बे लिंकआव थुनानै हो होननानै। जेरै नों बे लिंकआव थुनानै होगोन, नों बेबायदि वेबसाइटआव थांगोन जेराव नों जानो हागौ नोंनि मबाइलाव गोबां एडभार्टाइज खोन्थागोन, नङाब्ला नोंखौ फर्म फिलआप खालामनो थिनगोन, रेजिस्ट्रेसन आरो साइन आप खालामनो थिनगोन आरो नोंनिफ्राय माखासे डिटेल्स बिगोन एबा नोंखौ इनस्टल खालामनो खोन्थागोन बे एप्लिकेशनखौ। बिनि उनावसो WhatsApp गलआ बाहायनो हागोन। अब्ला आं नोंनो खोन्थानो नागिरनाया बेनो, जानो हागौ जाय हेकार आरो जाय स्केमार बे वेबसाइटआव एडभार्टाइज दिन्थिनो थाखाय, नङाब्ला फैसा खामायनो थाखाय, नङाब्ला नोंनि पार्सनेल इनफरमेसन मिथिनो थाखाय एबा नोंनि मबाइलखौ हेक खालामनो थाखाय, नोंनि मबाइलाव जेखिजाया डेटा गासैखौबो बिनि थाखाय बाहायनाय जायो। जेरै नों बे लिंकआव थुनानै होयोब्ला जानो हागौ नोंनि मबाइलनि जाय एप्लिकेशन बे अट'मेटिक डाउनल'ड जागोन आरो नङाब्ला बेबायदिनो गोबां मेसेज फैगोन WhatsAppआव। बेयाव बिसोर खोन्थागोन मबाइल देरहानो थाखाय बे लिंकआव क्लिक खालाम। बे लिंकआव थाङोब्ला मोनसे वेबसाइट अपेन जागोन आरो मोनसे सोरखि गिदिंगोन आरो जाय जायगायाव थाबथागोन बेखौ मोनगोन। स्मार्टफनानो जा, लेपटपआनो जा, फैसायानो जा, नों देरहागोन। बिनि उनाव बुंगोन बे प्राइजखौ मोननोब्ला शेयार खालाम लोगोफोरनो। अब्ला लोगोफोर, बेबायदिखौ जेबो खालामनो नाङा। नों बेयाव टाइमसो लस जागोन आरो जेबो जानाय नङा। जानो हागौ नोंनि इनफरमेसनखौ खावगोन। बेबायदिनो मालयसिया मेसेजखौ माब्लाबाबो फोथायनो नाङा, माब्लाबाबो शेयार खालामनो नाङा। जायखौ नों WhatsAppआव मोनदों, एखे बेजोंनो लोगोसे मोनसे मेसेज WhatsAppआव भाइरेल जादों। बे जाबाय मार्टिनेलि भिडिअ'। जुदि बेबायदि मेसेज फैयोब्ला आरो नों बेखौ अपेन खालामोब्ला, डाउनल'ड खालामोब्ला एप्लिकेशनखौ, जानो हागौ नोंनि मबाइलाव भाइरास फैगोन आरो बेजों लोगोसे नोंनि मबाइला हेक जागोन आरो मबाइला सोरनिबा आखायाव कन्ट्रल जागोन। बेखौ रावबो फिक्स खालामनो हानाय नङा। बेबायदिनो बे मेसेजआ ससियेल मिडियायाव भाइरेल जादों। बेयाव आं नोंनो खोन्थागोन, जेखिजाया आदबजों फट' आरो भिडिअ डाउनल'ड खालामब्लानो नोंनि मबाइला हेक जाया। मबाइलखौ हेक खालामनो थाखाय जेखिजाया थार्ड पार्टि एप्सखौ इनस्टल खालामनो नांगौ। बे थार्ड पार्टि एप्सखौ गावनो इनस्टल खालामनो एबा जाय हेकार बियो नोंखौ इनस्टल खालामनो थिनगोन माखासे मोजां बुंनानै, जेरैहाय बेयाव मोजां फांसन मोनगोन, बिदि खालामनो हागोन होननानै। अब्लासो नोंनि मबाइला हेक जागोन। बेबायदि मार्टिनेलि मेसेज भाइरासखौ नुयोब्ला फोथायनो नाङा।
बियो नंखाय। जुदि बेबायदि मेसेजाव बोरैबा फैयोब्ला शेयार खालामनोबो नाङा। जुदि नों मबाइल मोननो देरहानो लुबैदोंब्ला बेबायदि खालाम, बेबायदि शेयार खालाम, लिंकआव थुनानै हो। बेबायदि गोबां मेसेज फैयो, बेबायदि लिंकआव क्लिक खालामनो नाङा आरो क्लिक खालामब्लाबो नोंनि पार्सनेल इनफरमेसनखौ होनो नाङा आरो बेबायदि लिंकनिफ्राय जेबो डाउनलड खालामनो नाङा, नङाब्ला नोंनि मबाइला थारैनो थार्ड पार्टि एप्लिकेसन इनस्टल जायोब्ला जेखिजाया नोंनि डाटा आरो इनफरमेसना खावजागोन आरो एक्सेस खालामजागोन। दा बेयाव जायखौ शेयार खालामनो गोनां बेखौ मानसिफ्रा शेयार खालामा, फाल्थु गाज्रि खामानिखौसो शेयार खालामो। जेरैहाय बियो आंनि भिडिअ' बे भिडिअ'आव बेसेबां मोजां इनफरमेसन होनाय, बेसेबां नलेज मोनदों बेनिफ्राय बेखौ मानसिफ्रा शेयार खालामनाय नङा, बेखौ आं मिथिगौ। WhatsAppआव जुदि नों गोसो जायोब्ला नोंनि लोगोफोरनो मिथिनो थाखाय शेयार खालामदो आरो लाइकबो खालामदो थारैनो। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों, जुदि नों GB WhatsApp बाहायब्ला एबा WhatsApp प्लास जायखिजाया मडिफाइ खालामनाय एप्लिकेसनखौ बाहायोब्ला बेबायदियाव नोंनि मबाइला हेक जागोन आरो खैफोदाव गोलैनो गोनां जागोन। नों जाय पार्सनेल मेसेज नों जा टाइप खालामदों आरो पार्सनेल डाटा बे गासैबो इनफरमेसना जाय थार्ड पार्टि एप्लिकेसनाव थांगोन आरो नों मिथिनायबो नङा। होनबा नों जेखिजाया मडिफाइ खालामनाय एप्लिकेसनखौ माब्लाबाबो बाहायनो नाङा आरो WhatsAppआव माखासे लिंक फैयोब्ला बेखौ क्लिक खालामनोबो नाङा। बास खालि नों नर्मेल जाय अफिसियेल WhatsApp बेखौल' बाहाय आरो प्ले स्ट'रनि एप्लिकेसनखौल' बाहाय। बेयाव गिनो गोनां बाथ्रा गैया, बेयो बांसिन नोंखौ सेफ आरो सिकिउर खालामगोन। बास बे भिडिअ'आव बेल' जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो अन्नानै नोंनि लोगोफोरनो शेयार खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।